गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो आर'नाइ रादाबनि जानानै गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय। बिटिआरनि सीएम प्रमद बर' बिथाङा वुमेन एन्ड चाइल्ड डेभेलपमेन्ट डिपार्टमेन्टनि सिङाव थानाय प्रग्राम अफिसार, ससियेल वर्कार, काउन्सेलर माल्टिटास्किं स्टाफ पस्टनि थाखाय 15 बिजाथिनो एपइन्टमेन्ट लेटार होदों। बे एपइन्टमेन्ट लेटार मोननो हानाय 15 बिजाथिफ्रा बिटिआरनि मोनबा डिस्ट्रिक्टनिनो थागिरि। गावनि फरायसाखौनो फोरोंगिरिया फरायसालिनि गोजौ बिल्डिंनिफ्राय गाहाय फारसे हायाव नारख्लायहरदों। दिल्लीनि गंसे फरायसालि नगर निगम प्राथमिक विद्यालयनि सासे फोरोंगिरि गीता देसवालआ सासे 5 थाखोआव फरायनाय बन्दना मुंनि फरायसाखौ फरायसालिनि गोजौ बिल्डिंनिफ्राय गाहाय फारसे नारख्लायहरदों। दायो फरायसाखौ हस्पिटालाव थिसननाय जाबाय आरो फरायसानि हालोदखौ मोजाङैनो दं होननानै मोनथिदों। लोगोसेनो फोरोंगिरि गीता देसवालखौ मिउनिसिपाल कर्परेशन अफ दिल्लीआ सासपेन्ड खालामदों। मैया जानानै थांनाय मेगन खानाफोरनि T20 क्रिकेट वर्ल्ड काप 2022 खेलायाव भारतआ देरहानो हाबाय। भारत आरो बांलादेशनि गेजेराव बेंगालुरुनि चिन्नास्वामी स्टेडियामाव जानाय फाइनाल एबा जोबथा खेलायाव भारतआ बांलादेशखौ 9 विकेटजों फेजेननो हानानै T20 क्रिकेट वर्ल्ड काप फर ब्लाइन्ड एबा खानाफोरनि T20 वर्ल्ड कापआव देरहानो हादों। बिहारनि सरन डिस्ट्रिक्टआव बिस गोनां जौ लोंनानै थैनायनि अनजिमाया बांनानै 85 जाबाय। जाय लोंगोन बेनो थैगोन आरो थैनाय सुबुंफोरनो जेबो कम्पेन्सेसन एबा राङारि अनसुंथाइ होनाय जानाय नङा होननानै बिहारनि सीएम नीतीश कुमार बिथाङा विधान सभानि मोनसे बिबुंथिनि गेजेरजों फोरमायदों। मुलुगनि दोहोनिसिन सुबुंनि फारिलाइयाव गोबाव समनिफ्रायनो सेथि मासियाव आवग्रिबाय थानो हानाय टुइटारनि बिगोमा इलन मास्कआ दायो मुलुगनि दोहोनिसिन सुबुं नंलिया। सासे फ्रान्सनि बिजनेसमेन बेर्नार्ड आर्नल्डआ मुलुगनि दोहोनिसिम मासिखौ आवग्रिनो हाबाय। बिथां बेर्नार्ड आर्नल्डनि गासै दोहोन एबा नेटवर्थआ $190 बिलियन आरो इलन मास्कनि टटेल नेटवर्थआ $181 बिलियन। बेर्नार्ड आर्नल्डआ सासे मुंदांखा फालांगिरि लोगोसेनो लुइस बुइटन कम्पानिनि चेयारमेन आरो CEO। मुम्बाइनि पारेख हस्पिटालनि खाथियाव थानाय जुन्नो पिज्जा रेस्टुरेन्टआव हरखाबै अर खामनायनि जाथायाव सासे सुबुंनि जिउ खहा। बे हरखाबै अर खामनायनि जाथायाव 22 सुबुङा गाज्रि जोखोम जादों। जोखोम जानाय सुबुंफोरखौ पारेख हस्पिटालाव एडमिट खालामनाय जादों। केन्या हादोरनि सासे आइजोआ मोनसे रोखोमनि ड्राग हेर'इन लोगोआव मोननायनि थाखाय हमजादों। सासे केन्या हादोरनि आइजो जाय इउनाइटेड आरब इमिरेट्सनिफ्राय 13 दिसेम्बराव चेन्नाइ एयारपर्टआव सफैदोंमोन, बेजों लोगोसे 900 ग्रामनि हेर'इन मोनदों, जायनि बेसेना 6.3 करोड़। हेर'इनजों लोगोसे हमजानाय बे हिन्जावसाखौ दायो तामिलनाडुनि पुलिसआ खादों। FIFA वर्ल्ड काप काटार 2022 नि फाइनाल एबा जोबथा गेलेनाया दिनै मोनाबिलिनि 8:30 रिंगायाव आर्जेन्टिना आरो फ्रान्सनि गेजेराव गेलेजागोन। बे जोबथा एबा फाइनाल गेलेनाया काटार हादोरनि लुसेल स्टेडियामाव जागोन। बे जोबथा गेलेनायाव देरहानो हानाय हानजाया 344 करोड़ प्राइज मानि मोननो हागोन, लोगोसे मोनसे सनानि ट्रफी आरो साफ्रोमबो गेलेगिरि, फोरोंगिरि, सामलायगिरि बिथांमोननो सनानि मेडेल होनाय जागोन। गुबुन फारसे रानार्स आप एबा नैथि मासि आवगिनो हानाय हानजाया 245 करोड़ प्राइज मानि देरहानो हागोन, लोगोसेनो गासैबो गेलेगिरि, फोरोंगिरि आरो सामलायगिरि बिथांमोननो सिलभार मेडेल होनाय जागोन।